जोबोर गोजोनथाव खौरां। जोंनि बर' फिसा दाखालि खामानि मावनो थाहैनायाव थाबथानाय राम प्रसाद नार्जारि आरो रन्जन बसुमतारिया न'आव सफैफिननो हाबाय। खुसिनि मोदै बोहैदों न'खराव। खौरांखौ मिथिनानै लानि फंनैसो। उत्तराखंड सरकार भारत जेनेबा आसाम सरकार बिराद रोजा रोजा साबायखर बिसोरनि थाखाय। जाथायनि थाखाय फोरमायनो हागोन। माबोरै जायामोन? जाथाया जोंनि डिउटिया हरनि 8टायावमोन। 11 तारिख 8टामोन। बिदिनाव जोंनि डिउटिया 8टाया जोंनि डिउटिया जाहैबाय 210 मिटार गोथौआवमोन। बिनिफ्राय जोंखौ फार्स्ट टाइमाव आंखौ लानानै थांदों 210निफ्राय फेसाव लांदों 2000 मिटार गोजौआव लानानै थांदों। बिनिफ्राय मेसिन सालायनो मानसि गैया होननानै पप लांदों। पाम्प सालायनो मानसि गैया होननायाव मेसिन गंथाम सालायनांगौ होननानै बास आं थांबाय। थांनानै बास जोंथ' जेबो बे 2000आवथ' जेबो रिपर्ट मोनहैया, बेयाव जेबो आवाजबो खोनाहैया। बेनिफ्रायनो बिसोरखौ 3टा बाजियाव सानै लानानै थांबावबाय। बेनिफ्राय जों फैनाय समाव जोंना नैबाहाय दंमोन जोंनाव 12 जनाव जों 3 थांबाय। बेनिफ्राय सावथालफोर दंबावो झारखंडनि, उरिसानि, इउपिनि बिसोर दङ आरो हिमाचलनि बिसोर थालांबाय। थालांनानै ओमफ्राय घटनाया जाबाय 5:30 जादों। 5:30 जानायखौथ' जों घटनाखौ जों जेबो मोनथिहैया, खोनाहैयाबो बाव एथ' गोथौआव। ओमफ्राय दाना खबर मोनबाय, माखासे फरमेनफ्रा खारला खुरला जाबाय, एसे खबर मोनहैग्रोबाय बिसोरो। खबर मोननानै एसेल' गोलैदोंमोन फार्स्टआव स्टार्टिंआव, एसेल' गोलैबाय। ओमफ्राय दाना खबर मोननानै जाय फाराफारि बिसोरबो आंखौ मेसेज होबाय, बाहेरायाव माबा घटना जाबायना ओंखारदो होनबाय। ओंखारबाय जों, ओंखारनानै ससे फैबा जोङो दाना गारि सारि बलेर'आबो फैग्रोबाय, गावसोर फरमेनफ्रा 2 फैग्रोबाय, बिसोर थाबथा जाबाय। दाना गारिया फिदिंफिनबाय, जोङो हाइद्राजों जा जाय गाखोना फैजोब्बाय। जेखनाखि जों 210 सौफैयो, 200 सौफैयो होमबा लामा कमप्लिट बन्द'।